आदा फुग्रान बाजि खुन्थियाखौ माबायदि मोजां मोनो नों आं गोदो मोजां मोनोमोन आं दा एकदम गैथारला 100 आङो दा बेखौ 12% मोजां मोनो नंगौ मा होनो मिथिबाय 88% खौबो आं दाखौ मोजां मोना मालाय दैदैखौसो मोजां मोनो बियो 88% खौ बेखौ मोजां मोनो बियो आंखौ खालि 12% मोजां मोनो बियो बे नानिखौ गोनां हंलाया माथो ओमफ्राय आदा दैदेनासो साबसिन नामा आदा दैदेनखौसो फसायोलै बियो मालाय नानेखा गैया दासो देरफुनाय सेंग्रा जों जाहैबाय गुन आदा बोसोर थांनाय 47 इयार्स जाबाय जोंना बहायलाय बोरैथो गावनाबो दासो 26 रानिं माथो 26 ना होमबा जाबाय जायाखैनो 31 थांबाय बेबो मालाय थांसिगोन सानफ्रामबो बे खावलायाव ओरै ओरैखौलाय नुलाथ' बिदिजोंलाय जों नुयोमोन दा गैला साफा जाबायना नुला माथो आंहा बोरायबाय बैसो जाबाय दारि सिनायखौनो दाय जायो नोङो दहाय सिनलायबाय आङो ओरै होनलायबाय बेखौबो सेंग्रा गोरलै नोङो दासो गांसो नागिरना जाबाय दा दैज्लां बोथोर गांसोआनो गैखाया बेसारा गांसोआनो एसे मोसौजाबो बोरमाफ्रा फैखायो बेखौनो दाय जाबावना